जासाबदो बेदरा आं संदों नालाय गोथावाथ' जाखागोनानो आब' बेदरखौ दा हराव जाबावनो दोनदोंना दोनाखै आयु बेदरानो फुवासेल' अबाव दोननो दोननाय आंलाय सानदोंसोमोन दा हराव जाबावनोबो दोनदों खोना होननानै आरो माला मोनजाबावगोन बेदरखौ मोनजागोन दे मालाबा मालाथ' मोनजाबावगोन आब' फैसायानो गैला बायसि फैसायालाय दङ दंनाया थेवब्लाबो माइरं बायनोसो दोनदोंना बेखौ दा माला मोनजाबावगोन मोनजागोन दे जोंहा मालाबा नाफोरखौनो हमनो थांगोन ना फाननानै जोंहा बेदर बायना लाबोगोन माबा आब' मैखुन एसे दंबावोथ' बेसेबांसो दंबावो जाबावगोन खोना सेरनै सेरथामसो होनबालाय फानहैबावनो हागोन माथो हागोनथ' आरो आं नोंनो खिन्थानोनो बावगारदों एसे बुरजायानो दङ होनबा आब' गाबोन फुङावनो फाननो लांबाव बेसेबा दङ नायहैनांगोन र' बुरजा दङबा फाननो लांनो हागोन मोस्रोम दायो थुमफ्रि आयं लानायाव माइरं लायनो थांगोन दे जागोन दे बुरजाथार लाबगोन नामा माइरंखौ बस्थासे बायना दोनखागोन फैसा मोननायावनो बायना दोनखानांगोन जागोन दे आङो ओंखामखौ जाखांनायनि उनाव लाइमोन आब' लानियाव मैखुनखौ एसे हैना फैग्रोनि र' आब' ओमफ्राय माइरंखौलाय बोरै लाबोगोन जोंफोरो एफा बुरजा माइरं आयं लानियाव थेला दङ खोना र' थेलायावनो लाबोनांसिगोन आरो लाबोनो होगोन मानो होआ जानो दे होनबा लायगोन दे दायो माला मोनजामारबावगोनलै बेदरखौ जा गोथाव जाखादों आं संनायखाय आं संबा गोथाव जाया आरो जायो थेवब्लाबो आं बायदि गोथाव जाया आरो बोरो फैसा ओंखारदों मैखुना फै नै बेसिम आयु ओंखारसाबदोआनो माथो ओंखारदोथ' आरो आयु एसेबां बेरना दङ होनना मोनथियाखैमोन आङो जि साफा साफाखा दाख्लैनि बायदि गामियावनो थांजोबगोन बियो गाबोन फुङावनो लांनांगोन र' फाननो गाबोन फुङावनो लां गाबोन फुङाव बास जाजोबगोन गामिनि मानसिफोरा जोंहानाव मैखुन ओंखारदों होनबा लांफैगोन मोनथियाखैना मानसिफोरा ओमफ्राय लाइमोन आब' लानियावलाय बेसेबांसो हैनांगौ एसे थोजासे लांबानो जाबाय आरो आधा किल'सो दे होनबा लाइमोन आब' लानियाव लांनो थाखाय खाना दोनखादों मैखुनखौ लानो थाखाय जेबो लाबासै माथो जोङो थां खिरखाखौ लायथां र' होनबा लायनि र' मैखुन फानना आरो फैसा मोनबावगोन जोङो एहो बा बैजोंबो ओंखारबावदो आमदानि फिसा दासो देरबावदों सेरनै सेरथामसो जाबावगोन हे इसोर साननैसो सोलिबावनो हागोन दे बिदिनो जोंफोरो नै खिरखाया मोस्रोम आरो फिसा बेरबावसोदो दसन मैखुना बेरदोथ' आरो जोंहा मैखुन फानना आरो फैसा मोनबावगोन आरो गोथाव मोनजाबायबो थागोन दे खाफैदो मैखुना आयौ दाला मोखाङा दाहालागै फैमारला दाय आंहा मेथाइ जानो बेसेबा लुगैखाना दंखायो मुझे मिठाई खाना है मैं रांखावरी दाला मखान की मिठाई को शेखुबाई को खाऊंगा आजा तू आजा जल्दी आजा तू दाला मखान मुझे इतने देर से निहुबाई क्यों कर रहा है तू ये फागोबार दाला मखान साला आंहा फैनायाव गोबाव जाबायानो दे नोंहाय मा खिअ जादों मोखांखौ नायनाय हौवा बोरायखौ लोगो हमखांना बिहासो जि गरम मोजाङै सोंबाबो खालि बाथ्राफोरानो गोराल'थार मानसिया ओरैनोबा रागा जोंखाना दंखायो नों आरो फैनाय लोगो मा दाला मोखां माइबा मोखां हे दाला मोखां नोङा माथो होनबा नोंलाय नंगौ बाथ्राखौसो बुंदोलाय आङो नंगौ बाथ्राखौ बुंबाबो जि लाजि मोनखायो नायनाय आरो मेथाइफोरालाय अबाव हा नोंनि बोराय हुआ बायना होनाय मेथाइफोरालाय अबाव आयौ बियावसो मेथाइफोरखौ जाखुमा जोबना फैबाय खोमा आंनो मोनसेबो थाइसेबो गरसेबो मेथाइ लाबासै दाला
खिबुखौनो जानो लेखाबाथानो लेखारबा खारो माबा खिबुबो जानो थिनदों आंखौ होमबालाय मानो मा खर'नि मेथाइ बिबाय थादों नोंलाय आंनियाव होमबालाय नोंखौलाय सोर मेथाइफोरखौ जाखुमाजोबना दोननो होद' दालाला मोखां लानानै लाजिया नोङो लाजिया न'आवदि सासे गथ' दोङो बेनो मेथाइ लाबोनांगौ होननानै नोङो मोनथिया गियान गैया दाला मोखां नै नोंसा नोमफाया फैसा होनायनि मेथाइ लाबोगोन आं नोंनो ओइ दाला मोखां मेरे बाप के बारे में कुछ भी मत बोलना वरना अच्छा नहीं हो जाएगा हिने मेथाइ दंना गैया नायनि आं बेखौ हिने दादा गैमालाय मेथाइ मोनसेबो गैयालै रावबो मेथाइ होआखै आंनो मानसियाबा ओरैनो रागा जोंखाना फैदों मानसिनो जेबोखौनो बायना होआसै आया नोंनि हौवाफोरा गोसथोनाया गिलगिबाना मा जेबो बायना होमारासै ना माइलै होआसैथ' आरो बिसोरासो पार्कआव लोगो हमलायनो थांदों खोमा हमलाय थाबायदोना हमलायदोना ओरै मा दाला मोखांना खम रमेन्टिक नङा दे नोंसोरबो ओइ दाला मोखां खुदुमदोबो खोनानो नोङो आं मिथिखागौमोन नोंनि बोराय हौवा गोसोनाया नोंखौ खम समा खेबसे खुदुमनाय बिदि बुंदोना ओमफ्राय नोङो खम होनलायला खुदुमदों ना नोंसा खर' होनना बुं मा एसे गाज्रि गोसोनि गथ' नोंलाय मा सानो बिमानैखौनो इसोर आंखौ जेबो मोनथिया सानदों नामा नोङो गोसथोनाय हौवाफोरा खुदुमनाय बिखायो आं मोनथिखागौ लगता है दाला मखान को शोरूम आ गया है मुझे ठोका बाय करके क्या होगा मुझे सब पता है सुनना आङो सिख्ला देलायलाय जाथारबाय ओइ मैखुनालाय बुरजा बेरना दंखोमायोमोन आं सानथाराखैमोन मैखुनादि एसेबां बेरना दङ होननानै दिनैसो नायहैनानै मिन्थिबाय दे होनबा आब' आं थांसै दे थां आब' नङाबा थु नोंबो आंजों थुफा आं माबा बिस्रानि न'आव हारसिं थांनो बोरैबा मोनो थाख्ला दादैनि थाखायनो बोरैबा मोनखांलायो आङो माबा रायजानोसो गिबाय थायो आङो बियोलाय मालै जेबो नङा दे बिनि रायनायखौ जेबो थाल लानाङा नोङो हैनानै थाब फैबानो जाबाय नों थांबालाय माथो जायो होनबा थु नाङा दे आं दा थांथ'ला आरो आङो दसे थानानै बनसो खनहैनो थांनांसिगोन मानो होनबा अखाया जुदि थाबनो फैना होयो ओंखामखौनो मोनजानाय नङा जोङो बनबो गैलाना बारा दासो सान्दुं दुंदो नै दानो अखा फैनोबो हानाय जेबो गेरेन्टियानो गैया आरो खोनासं नोंखौ जुदि मादै मोना जनो होयो नोङो जनाङा नङाबा नोङो थाख्ला दादैजों रायजो जाखागोन आं मिन्थिखागौ है आरो फैखा न'आव दे जागोन दे आं ज'आ दसेबो नेखाया हैनानैनो फैखागोन न'आव आरो खोनासं मोस्रोम सोरबा जुदि सोङो नोंसानाव मैखुन दंबावो नामा होनबा नोङो दङ बुं दे होनबाना गाबोनो सगाव फाननो लाङाबाबो जागोन गामियावनो जुदि बिक्रि थांजोबबा जागोन दे आं बुंखागोन नोङो बुङाबाबो आङो बुंखाखागौमोन दे होनबा थां माखारै बे आयं लानियावबो माइरं लायनो थांनांगोन ना गोबाव जागोन आरो आगैखौ नुबा लाबोफादे न'आव दुस्थ' गामियावनो थांबाय थाग्रा जाबाय इयो न'आवनो थाया जादों र' जानो टाइमावल' ग्रोब फैग्रा जादों बे सासे गथ'खौ नायबायसो थादों र' आङो नोजोरसो होबाय थादों बाराबा बुजागोनबो आंजों
खालि गामियावल' न'आवनो थाया जादो इसेबो बुनांगोन जादो बेखौ दे होनबा थांसै आङो दे थाब फैदो खिन्थु गोबाव खालामनाङा जागोन दे दायलाय गोरान खानजङा अबावलै माथो सानसेबो नुला बेखौ अबावबा बुरि हिनजाव लानानै खारबायसो नामायलाय दै आंगा मांगा सानला बायोलै नोंबो दाखालै खांख्राइ बाथोन जानानै मालाय खिनाय जादोंनो दिसेन्ट्रि भाब जादोंनो मायो रायख'थ' बाराद्राय रायख' देखायखायोलै मानसियानो नङा जानाय जिनिसफोरखौ मोनबा मानो मोनजायै रखम जायो बियो दाय मोनदोंना दा दिसेन्ट्रि भाब जाजाबाय दै लाय गोरान बरिं रिंसो मोनसोबायलै आङो मानोब्रा नुवाखै जों गामि लामाजों सासेबो सिख्लायानो थांलाय फैलाय खालायला सिख्ला नुवाबानो बरिं जायो नामा जायाबा रागासो थि जोङोलै आङो जोंहानि न'आव एसेबां गामि भितोराव जायाबाबो जागौमोन जोंहानि न'आ दा लामा मोखाङाव जानायमोनबा खथ' सिख्ला थांलाय फैलाय खालायबाय थागौमोन खथ' एदावनो हागौमोन आङो गामियानो बोरैबा बारि सिं खनायाव अबावबा सिख्ला नुगोन दे थै मोस्रोम मैखुनखौ अबाव लांनो नागिरदोंलै लाइमोन आब' लाहानियाव लांनो नागिरदों र' थै मोस्रोम लाइमोन साइमोन बादोलै आंनो होलांदो नोंनोलाय मानो होलांनो आंलाय मानो जानो आरो जानो नांगौबा थां जोंहानाव बायनालाय थां जोंहानि न'आव दङ दे हासिंनिफ्राय ओंखारनाय मैखुनखौनोसो माबा बायना लाबोगोन दे आङो नाङा आरोलै लायनाङा लाबो मैखुना लाबो माबायदि खालायो नायनाय मालायनि मैखुनखौनो लाजियाबो खोना गथ' होलांगोन ना होलाङा नों आंनो हा होआ आंहालाय मा दरखार नांदों नोंनो होनो आंहा लाइमोन आब' मोननैसो लाबोखादों गथ' हरनोबा हर दे नङाबा आंजों जोख्लाय जाबाय आया बोरै दादागिरि खिन्थियो नायनाय मालायनि बुस्थुफोरखौनो गथ' हरनोबा हर होनदों आयौ जा साफा मैखुना आं मार मोजां मोनखायो मैखुन जानो दिनैसो मोनजालायसिगोनलाय मानो मोनजानो होआ आङो नोंनो नांगौबा थां अबावबा बायनानै गथ' फालथुसो मोनबाय थादोंना नोङो हा हर लाबो मैखुना लाबो हर होनदोंलै हर आङो होख्रानि गामिनि मानसिफोरखौ लिंजोबनि आङो गथ' गाख्रबनाङा होनदों मानोथो मालायनि मैखुनखौ थेनो नागिरो गाख्रब जागोनानो आंजों दै मोस्रोम आङो ओरैनो फालथुसो खालायदोलै दै नों आरो बेखौनो नंमारगौ सानदों आरो दै मा फालथु खालायनायबो मोनथियालै नोंलाय खालायगोन मायाबा फालथु आं मोनथिगौ नोङो जेबो फालथु खालायाखै नोङो सेबानो नागिरदोंमोन आंनि मैखुनखौ आङो होख्रावगोन होननायखायसो नोङो ओरैनोफ्रा बिदि एक्टिं देखायफ्लादो आं मोनथिगौ नोंखौ दै मोस्रोम दै मा बुजि मोनालै बाथ्राखौ बुंबाबो आङो मा आङो हेगारो लामाफोरा आंहासो गोबाव जाबाय नोंजों साला रायज्लायबाय थानानै बेखारनो नै मोस्रोम बिनानाव नै लामाखौ एंगारना होबाय आं दे थांदो साला माबायदि मानसिलै थै केला मानसि सिनाय हायाखै नामालै आंनो साला मैखुनखौ होलाङासिनो नोङो नायना लागोन आं नोंसोरखौ बाप्रे बाप मानसि लिंनो नागिरोलै होख्रावनानै नोंबालाय फाग्लानो मालायनि मैखुनफोरखौ मानो सेलाबायनो नागिरो सोब लायग्रान होगोन दानो नै बुंबाबो दाय जायो आंहासो आंनो मैखुनखौ होलांमारासै मोस्रोमा केला नायना लागोन आंबो सानसेबाबो